बिब्दिनो गुबुंले थासारिखौ माने बुस्रांनो थाखाय बेबायदि समाजखौ जों दानांगौ जादों आरोना बिराद मोजांनि खोथा। गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बराय हरना थाबाय लोगोफोर। दिनै आं मोननै आपडेट लाना फैदों आरोना लोगोफोर। भिडिअखौ फुल वाच जोबजासिम नायना होबानो जाबाय लोगोफोर। फार्स्टनि आपडेटआनो जाहैबाय जेनेबा इउटुब फेसबुक रिल्स भिडिअ बानायनायनि गोजानाव था होननानै बुंदों आरोना। इउटुब फेसबुक रिल्स भिडिअ बानायनायनि गोजानाव था होननानै बुंदों आरो। मानो होनोब्ला जोंनि बर' समाजाव गोख्रों थांखि लादो बारानि सायाव बारा भाइरेल जानाय आरो बारानि सायाव बारा माने गाज्रि रुलाव फैनायफोरखौ जोङो बांसिननिफ्राय बांसिन नुनो मोन्दों। बेनिखायनो माने जोंनि बर' आइजोफोरा गोख्रों थांखि लादो। बिराद मोजांनि बाथ्रा जानांगौ। मानो होनना जानांगौ होनना बुङोब्ला जोंनि बर' समाजाव थासारिफोरा बांसिननिफ्राय बांसिन गुबुंले जानो हमदों। उन्दै बैसोफोरनि गथ'फोरानो भाइरेल जानानै रं नाम्बार जानानै सोरदोंबा मेसेज होरि गेलेनाय गाज्रि प्राइभेट पार्ट देखायनाय होरिनाय बिराद गुबुंले जालांनो हमदों थासारि। उन्दै गथ'फोरा गुबुन हारिजों हाबा जानाय लेथ्रा भिडिअ बानायनाय दख'ना फैलाला खालामनाय जिखुनु माने बिब्दिनो गुबुंले थासारिखौ माने बुस्रांनो थाखाय बेबायदि समाजखौ जों दानांगौ जादों आरोना। बिराद मोजांनि खोथा बेबायदि आरो हायोब्ला गोख्रोंसो लांनांगौ आंनि थाखायब्ला नङा होमबा लोगोफोर। फेसबुकफोराव नाया मानो ओरैबायदि गाज्रि भिडिअ हगारनाय दख'ना फैलानाय फान्थाव दानस'नाय बिब्दियावनो माने थासारि गुबुंले आरो उन्दै गथ'फ्राबो नायफ्लांथारो समाव जेनेबा दै नुवाब्ला मबाइलखौ माने अनखांबानो नुयो आरो गथ'फोराबो। बेनिखायनो माने जोंनि इयुन जोलैखौ मोजां खालामलांनो थाखाय बेफोर गोख्रों थांखिखौ लानांगौ जादों नङा होमबा लोगोफोर। नोङो सोलिनो हायोब्ला मानिनो हायोब्ला नोंनि इयुन जोलैनि थाखाय मोजां जागोन आरोना। नों दिनै बिमा जानानै गथ' सासे खांबाय होरिबाय फेसबुकाव भिडिअ बानायबाय फैलाला खालामबाय नोंनि गथ'आ मा जागोन? नोंनि खिन्थु हौवाया बादा होबावनायसो नंगौआ भाइरेल जाथोलै फैसा थाखा मोनगोन आंहासो खामानि दा मावनो गगोन होरिगोन होननासो बुंगोन। ओमफ्राय हिन्जाव मा जागोन? बारानि सायाव बारा इमप्रेसन मोनबाय आरो बेफोरो माने बारानि सायाव बारा थासारि जानायखायनो जों माने दा जोंनि बर' समाजा नैबे मोनसे थांखिखौ लानांगौ जादों। बास बिराद मोजांनि बाथ्रा जादों। आंनि थाखाय 100% फुल प्रफ माने आं होगोन माने बिसोरनो आंनिफ्राय 100% माने एकदम फुल प्राउड होबाय आं बिसोरनो एकदम बानायनांगौ। फेसबुक इन्सटाग्राम रिल्स भिडिअ बानायनायफोरखौ होबथानांगौ। उन्दै गथ'फोराबो माने ABCD रोङाबाबो एकदम हाबा जानाय एकदम उन्दै बैसोनि बिहामजोफोराबो माने एकदम भिडिअ बानायनो 15 सेकेन्डल'सो बानायनांगोन नङा होमबा लोगोफोर। बांसिनानो बेबायदि माने जोंनि बर' समाजाव थासारिफोरा गुबुंलेफोरा बारानि सायाव बारा जागासिनो दं आरोना लोगोफोर। बेनिखायनो बे भिडिअखौ लानानै बिराद मोजां जादों आरो दै लोगोफोर। गासैखौबो बुंगोन आं दिनैनि दिनाव गासैबो जोंनि बर' समाजाव माने एकदम बांसिनानो हिनजावफ्राल' बांसिन फाराग जागासिनो दं। उन्दै बिहामजोफोरा सिख्लाफोरा बांसिनानो फाराग जागासिनो दं। सोरबा उदै गेदेर होनना बुंनाय सोरखौबा माने एकदम थेख्लाला बुंनाय सोरखौबा एकदम नासयनाय एकदम दान्थे बिदान्थेखौ बारा नुगासिनो दं। बेनिखायनो फेसबुक रिल्स इन्सटाग्रामाव भिडिअ बानायनायखौ बन्द' खालामनांगौ लोगोफोर। सेकेन्ड आपडेटआनो जाहैबाय लोगोफोर आरोना दाखालि बावै दिगोलगानजानि अनजिमा बसुमतारिनि एमारजेन्सि फाथैलाइ बिसिनायनि बिखय बिब'आ फंनैसो बाथ्रा बुंदों आरोना लोगो। खुलुमबाय। जोंहा दाख्लैयो गलाघाट दिगलगनजा गामि जेम्स दैमारि आरो जोंहानि बिनानाव अनजिमा बसुमतारि जाथाय जानानै थांबाय। बे जाथायाव फाथैलाइ बिसिनायबो जाबाय। बेयाव गंनै गामिजों आरो गंनै न'खरजों गोरोबलायनानै खालामनाय बायदि जाबाय। बिनि थाखाय गासैबो रायजो राजानिसिम निमाहा बिहरनाय थाबाय जाहाथे रायजोखौ बेबायदि सोंखारिबाय थानो नांला आरो एबसुखौ आरो गामिनि सेक्रेटारि आरो प्रेसिडेन्ट आरो गावबुरा आरो एबसु बिथांमोननि जेबो दाय गैया। दाखालि जितु जानाय सिसुपानि एरियायाव आंनि फिसाजोजों आरो सिसुपानि एरियानि बे जावसिजों बेखौथ' जों मिलायलायबाय। बेखायनो खावलायनो सानदों जे जाय बिथांमोना ससियेल मिडियाआव हगारगासिनो दङ लोगोसे रायजोखौ सोंखारिगासिनो दङ आरो एबसुखौ, गतिके नोंथांमोना अननानै बेखौ बन्द' खालामदो। सोंखारनो नांला। बेयाव रायजोनि आरो एबसुनि जेबो दाय गैया। मानो होनब्ला दिनै बे जावसिसिन दायमोन। बेनिखायनो जोङो बेखौ गंनै रायजोजों सारिजारि नायनानै बा सावरायनायनि गेजेरजों जों बेखौ सिद्धान्त लानाय जाबाय। लोगोसे जों बिराद गोजोननाय खोथा बिराद गोजोनथाव बाथ्रा जेनेबा गामि गंनैजोंसो मिलायलायनानै फाथैलाइखौ बिसिनाय जादों होनना बुंदों आरोना। लोगोसेयै प्रेसिडेन्ट
सेक्रेटारि प्रेसिडेन्ट आरो लोगोसे एबसुखौ लानानै गावबुराखौ लानानै नाम मेनसन खालामबाय थानाङा बिसोरनि जेबो गोरोन्थि गैया होनना फोरमायदों आरोना बिराद गोजोननाय बाथ्रा लोगोफोर नोंसोरो गामि गंनैजों सरजाबनानै मिलायनानै फाथिले बिसिदोंब्ला जोंहा जेबो बुंनो दरखार गैया आरो लोगोसेयै बिफायाव बुंदो आरोना जेनेबा बिफायाव बुंदो आंनिनो बिजामादैखौ लानानै आंनि फिसाजोदो सानैदो मिलायनानैसो फाथिलेखौ बिसिनाय जादों होनना बुंदो आरोना जेनेबा बिफाया आरो लोगोसेयै ससियेल मिडियाआव आरो भिडिअखौ भाइरेल खालामबाय थानो नांलिया जोंनि दा गामि गंनैजों मिलायनानैसो आं जावैसोखौ माबानानैसो फाथिले बिसिदो लोगोसेयै गावबुरा आरो आबसुखौ नाम मेनसन खालामनांला दिनैनिफ्राय होननानै आरो भिडिअखौ हगारफिननांला होननानै बिराद गोजोननाय बाथ्रा फोरमायदो बिराद गोजोननाय बाथ्रा लोगोफोर नोंसोर न'निजों मोजां मिलायलायनानै मा थांखि लाखो बेफोरखौ नोंसोर सानैनो डिटेललि माबा खालामलायनानै होयोब्लानो जोंनि थाखाय गोजोननाय दं आरोना लोगोफोर दिनैनि मोननै आपडेटआ एसेनोसै आरोना लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय ना लोगोफोर आंनि चेनेलखौ जेनेबा गोदानसो नालाय फुल वाच खालामना होबानो जाबाय एसेनोसै आरोना दिनैनि मोननै आपडेटआ लोगोफोर दै जोबनायाव आं बेखौनो बुंनो सानोखि जोंनि एक्स एनडिएफबि जों लोगोसे जेनेबा रन्जु दैमाजों लोगोसे जेलाव थानाय सोद्रोमाफोरा थाबैनो जेलनिफ्राय उदां जागोनखाय आङो आफा बोराइ बाथौनाव आर'ज बिनाय थाबाय जै बर' हारिनि